हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दा जोंहा दिनै सेकेन्ड डे आरोना मनुखौहाय बड'लेण्डआव बेरायहोगोन दिनै सेकेन्ड डे फार्स्ट डे थांबाय जों लांदों बेखौ धिरबिलाव सानसेजों जोङो बेरायहोजोबनो हायासै स' बेखायनो दिनै सेकेन्ड डे टारगेट लादों दिनै मोनसे गुबुन जायगायाव बेरायहोबावनो होननानै स' दिनैहाय फार्स्ट अफ अल आं बेखौ लेंहरदों जोंनावहाय लान्चनि थाखाय स' आं लान्चखौ रेडि खालामगासिनो जाबायानो मथा मथि ओमफ्राय आं फन हरखाबाय आरोखि बिसोरनावसो फैगासिनो अन दा वे स' दिनै बाहा बेरायगोन बिनि जेबो प्रपार प्लेनिं खालामथ'वाखै जाखांनायनि उनावसो जोङो बेखौ सानगोन आरोखि बाहा बेरायजाथावथाव दिनै अखाबो हादों नालाय बिराद गोब्राब ओंखायनो बाहा थांनो बाहा थाङा जादों डिस्टार्ब जायो अखा हाबाथ' मिन्थिखागौ बेरायनो नोंथांमोनहा स' बेखायनो फैग्रोथोंसै ओंखाम जानानै सानसै आरोखि बाहा थांमारनो स' भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर इन्टारेस्टिं जागोन मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर Welcome to my garib khana mono अरे तुम क्यों रहते हो anjam so finally guys सफैबाय आरोना बिथाङा आलासिमोना सफैबाय एसे ममिटा खालामसै बेनिफ्राय ओंखाम जानोसै बेनिफ्राय डिसाइड खालामसै ना बा थाङो ममिटा खोलो ममिटा एकदम तीता तीता आलासिफोरनो एसे राइस बियार जों बर'आव जौ गिसि होनो बेखौ एसे टेस्ट खालामनो थांनोसै बिथाङा ना मा होनो साखिजोबनांगोन ना जोंनि जायगायाव फैदों जेखन मोन गासैखौबो साखिसि होजोबनांगौ मारै जानो पसीना वो छुटाने के लिए हम लोग गहरा नीले वाला पीता है मतलब पूरा पानी पानी वाला उसका बाद ये वाला आया थोड़ा सा मतलब कलर देखने के लिए मजा आया लेकिन मतलब उसमें असर नहीं था फील नहीं आया कुछ फील नहीं आया लेकिन ये वाला यहाँ में फील आ रहा है मतलब कि ये वाला दोस्तों फील आ रहा है लेकिन रोमांटिक अभी तक जगह नहीं है यहाँ में फील आ रहा है हाँ। तो आई होप और एक बोतल आएगा तो रोमांटिक बागुरुम्बा यार माने ये दाल है ये दाल ऐसे ये चिकन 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 ये मछली टेंगा सब्जी के साथ ओके डाल लो शुरू करो ये पता नहीं क्या है ये क्या चॉकलेट नहीं क्या है एक तो किधर गया बे अच्छा अच्छा Bagurumba, hai Bagurumba, Bagurumba, hai Bagurumba. Jatong ngabela, kulong ngabela, haberum humna nei bangna nei lagong manka, hai le lagong manka. Jatong ngabela, kulong ngabela, haberum humna nei bangna nei lagong manka, hai le lagong manka. Bagurumba, hai Bagurumba, Bagurumba, hai Bagurumba. Puri bari nilai dause, jangi laga alai dause. Dasar hasar hasar hasar. दा जोंनिफ्राय थांसिगोन जोङो सरलपारा जोंनाव जाखांबाय लोंखांबाय बिराद इन्जय खालामबाय दा जों थांसिगोन सरलपारा नाइट केम्पिंनि थाखाय मनु बाइखौ लांगोन जोङो बड'लेण्डआव बेरायनो थाखाय चलो मनु बाइ फाइनली मोनू भाई खाना खा रहे हैं डिनर हम सरलपारा में पहुंच गए हैं तो सभी लोग हैं इधर ही तो खाना खाया है कि नहीं खा लिया ना तो मोनू भाई खा रहे हैं अभी हम थोड़ी देर पे खाएंगे ये ब्रो और मैं हाँ हमारा पेट अभी तक भरा हुआ है खाली नहीं हुआ है क्या बियर क्यों क्या होता है पहली बार सुना है मेरे मुंह से देखिए खाओ आराम से खाओ क्या क्या सब्जी है मुन्नू भाई बोलो ना थोड़ा व्यूअर्स के लिए बोलेगा नहीं चिकन है अच्छा सी बोलो चिकन है और मैं चिकन नहीं खाता है क्या तू क्या कर रहा है अंडा बेट्स अंडा तो बेट्स में नहीं है अच्छा चिकन खत्म करने के बाद अभी अंडा कर रहा है देखिए भाई मुन्नू भाई अच्छे से खाओ Hello everyone, good morning from सरलपारा ओमफ्राय नै मेगि गाइखेर साहा जों ब्रेकफास्ट खालामबाय आरो दा
बेबो खालामबाय जुस भाई जुस भाई कार्य की कुछ देख रहे हो नींद पूरा नहीं हुआ तेरा तुम लोग को कहाँ पूरा होगा मेरा तो हो गया हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो दा जोङो दिनैहाय दङ सरलपारायावहाय जोङो मैया मोना सफैदों ओमफ्राय जोङो बेवहाय टेन्ट लानानै फैखादोंमोन नालाय टेन्टआव थाबाय जोङो संनानै जाबाय बाहायनो मैया भिडिअ लानो हायासै आङो ओमफ्राय दा नै अखा हागासिनो दङ मैयानिफ्रायनो हादों अखाया बिराद डिस्टार्ब खालामदों मैयाहाय ओमफ्राय जों दखान सिङावसो थानांदों आरोखि टेन्टखौहाय दा नै जों सरलपारायाव दङ ओमफ्राय मुनुआ ओरैहाय भिडिअ लागासिनो दङ अखा हादों बिरादनो फिसा अखायानो माबानो रोंला मा होनोमोनलाय नागारनो रोंला बेनि सायाव नेटवर्कबो गैया मा देखायनो फैदों मा जाबोखो होननायसो हाँ सब्सक्राइब कर दो जरूर करूँगा यार आपका भी देना मेरा तो बस स्टार्टिंग बस शौक के लिए कर रहा हूँ क्या नाम है मेरा भी दा एसे हरै थांबावनोनो सिगांथिंहाय मनु भाई कैसा लगा सरलपारा अच्छा ना जों दा दुगैखांबाय ओमफ्राय दहाय दिना गाज्रिमोन बिराद अखा हानायमोन ओमफ्राय दा दिना मोजां जानायखाय दुगैबाय आरोखि जों गरमबो जाबायमोन नालाय सान्दुंबो दुंबाय एसेनो बाराबो दुङाखै एसे हिट माने गरम जाबाय आरोखि ओंखायनो दुगैबाय जोङो ओरै मनुबाय दुगैखांबाय ओमफ्राय जों रेडि पेकिं खालामगासिनो दं आरोखि दा न' फारसे थांनोसै सरलपाराखौ बेरायहोबाय बिथांखौहाय ओमफ्राय माखासे जायगा दंबावो बेरायहोनो उनाव डिसाइड खालामसै आरोखि मा लांनो दे होमबा लोगोफोर नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयर एन्ड साबस्क्राइब खालामदो डे 3 कमिंग सून मनु भाई का बीमार हो गया है सरलपारा में आके बीमार हो गया मनु भाई को इंजेक्शन लगा दो मैं बोला जो गाय और भैंस को लगाते हैं ना कोरोना ने इंजेक्शन के लिए मुझे भगाया है पूरा पकड़ के मारा